अके गुड मर्निं बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा लाइभआव दङ कमेन्ट्स खालामनो दाबाव बयबो सोर सोर दङ दा जों लाइभआव दङ जों बावहाय सावरायगोन आसाम बिधान सभानि इलेक्सननि रिजाल्टनि सायाव दा बयबो लाइभआव फैग्रोदो बेनिफ्राय जों सावरायनोसै नङा होमबा गोबांथार नेबाय आरो मोजां खबर बेनो जाबाय इलेक्सना जोबजोब्बाय बयबो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आं नायदों लाइभखौहाय कमेन्ट्सखौ नायगासिनो दङ स' कमेन्ट्सआव नोंथांमोना लिरग्रोदो बिनि उनाव जों सावरायनोसै $82 जन दङ दायो लाइभआवहाय दा कमेन्ट्सखौ आं नायनो एक्सुवेलि दायो अके जायफ्रानिखि लाइभ बे भिडिअ'आ थागोन एक्सुवेलि आं दाननाय नङा नोंथांमोना उनावबो नायनो हागोन आरो टेक नाव आसाम हेलौ हेलौ एन्ड राफोद गुड मर्निं आदा गुड मर्निं फंबाय देरहासार हेलौ मारै दं बयबो मोजाङै दं ना बयबो दङ मोजाङै नोंथांमोना अके कमेन्ट्स फैगासिनो दङ एन्ड नेक्स्ट फैदों सत्यजित आरो BTC ग्रेड 3 रिजाल्ट ग्रेड 4 रिजाल्ट बर्तमान आपडेट आहानै ঠিক আছে देरहासार मोजां आदा आसा मोजां ना ঠিক আছে देन बेनिफ्राय बिपुल बर' हेलौ एन्ड गोबोर ब्रह्म आदा रिजाल्टआ बोरै जागोन बबे मोनसे रिजाल्ट साख्रिनि ना इलेक्सननि नोंथांमोना कमेन्ट्स खालामलाय बबे मोनसेखौ होनदों अनसुला ब्रह्म आदसा मोजां दं ना टेक बुंदों हु विल विन इन बेरगाव LAC BPF भार्सेस UPPL राइट ना आदा जब गोदान भेकेन्सि फैबा भिडिअ हो येस दिथुन होगोन 100% होगोन कर्न माब्रै दं आदा आं मोजां दंथ'यो ए दैमारि गुड मर्निं ब्रादार एन्ड गुड मर्निं ब्रादार्स एन्ड सिस्टार्स लाभ गैला भाइ नोंसोर UPPL-00 खा आदसा बेनिफ्राय अखा हाबाय थानायनि बिबि मा होनदों बिबिया होनदों अखा हाबाय थानायनि बेड मर्निं सोलै आदसा अखा हागासिनो दं ना मा डिस्ट्रिक्टआव हादों DC मुसाहारि डेजि BTC टेट रिजाल्ट दिनै होमारगोन नामा आदा कुइसन मार्क आं बेखौ बुंगासिनो दसे उनावहाय दा जों सावरायगोन आरो गासैखौबो लासै लासै गुड मर्निं सनायस्रि गोबोर ब्रह्म गोबोर होननायखाय आं गोबोर लादाखौसो गोसोखांदों ज' खालामबाय टेटना आदा रिजाल्टआ मारै जागोन BPF देरहाया मोनसेबो होनना बुंदों सासे राफोद नार्जारि बुंदों आदा उदालगुरि कनस्टिटुवेन्सिनिया UPPL ना BPF आ देरहागोन प्रेडिक्सन उदालगुरिनि LAC नि सायावबो जों सावरायगोन दा जोङो मेन कन्टेन्टआव फैनोसै लाइभआव गोबांथार जइन जाबाय थेंक इउ स' माच आरो जायनोखि लाइभआव जइन जानो हायासै नोंथांमोना नेक्स्टआवहाय कमेन्ट्सखौ मोनगोन दा जोङो BTC टेट रिजाल्टनि सायाव जों कमेन्ट्सखौ नायदों नालाय स' BTC टेट बेखौ नायदों पस्टारखौ नोंथांमोना दा मोनदों बेबादि कन्डिसनाव दङ दा नोंथांमोना पस्टारखौ नुदों ना बावहाय आं पस्टार होदों ना दा बयनिसिमबो गुड लाक थाबाय BTC टेट LP UP रिजाल्टनि सायाव दा पस्टार दंमोन जोंहा 984 स' 984 पस्टार दङ दा बहाय रिजाल्टआ मा जागोन नङा होमबा रिजाल्ट गोबां नेगासिनो दङ मानोना गोबां टाइमबो जाबाय गोबां नेगासिनो दङ एक्सुवेलि टेटनि मानोना जोंनि LP स्कुल गामियावनो मास्टारा सासेल' पस्ट दङ दा बेवहाय जोंहा फोरोंगिरि नांगौ जाथारदों दा फोरोंगिरिनि थाखायनो स्टुडेन्टसखौनो प्राय जोंनि LP स्कुल बर' मिडियामाव सोनाय जालाथ'
पेरेन्टसफ्रा दा बाथ्राबाय मास्टार खमिना थ' बेखायनो जेसेबां हायो थाबनो साख्रि थिसननाया जोंनि मावनांगौ हाबा सरकारनि आरो बेनो जाहैबाय मास्टार फोरोंगिरिनि सायाव। दा रिजाल्टआ कामिं सुन जागासिनो दङ माने होसिगोन बारा गोबाव गैला। जायफ्रानोखि होदों ओइस एस नङा पि लेभेलाव स' बयनिसिमबो बेस्ट अफ लाक थाबाय जाहाथे रिजाल्टआ थाबैनो ओंखारबोयो नोंथांमोनहा पर्टेलाव चेक खालामबाय था जिखुनु जाया टाइमावहाय रिजाल्टआ होनो हासिगौ बेनो जाबाय एल पि आरो इउ पि हिसाबै आरो दा काट अफखौ बुंनो हाया बर' मिडियामाव निउसनिखौ लादोंबा काट अफआ हाइ लेभेल थांगोन ओरैनो काट अफआ आंनि मथेब्ला 59 58आव थानांगौमोन प्रिभियासखौ कम्पेयार खालामबा नाथाय जुदि निउसखौ लादोंबा काट अफआ गोजौ थाङो आरो एसे दा हप फर दा बेस्ट रिजाल्टआ जाहाथे थाबैनो हागौ बा गाबोनबो फैनो हागौ बा सप्तासे उनाव फैनो हागौ आरो दा बेखिनि टेटनिखौ आं बेखिनि बुंबाय दा नोंथांमोना ৰিজাল্ট আহিব বেছি টাইম নালাগে আহিব লাগে ৰিলিজিংচন হ'বলৈ গৈ আছে মোটামুটি ৰিজাল্ট ওলাব বেছি টাইম নালাগে দিন নালাগে মোটামুটি হঠাতে আহিব পাৰে ঠিক আছে চবে পৰ্টেলত চেক কৰি থাকিবা बेखौ दोनथ'नानै दा फैबाय जोङो आसामाव इलेक्सननि रिजाल्ट दा फाइनालि गासै गंबा स्टेटआव इलेक्सना जादोंमोन दे गंबा स्टेटआव इलेक्सना जोबजोब्बाय मैया लास्ट 29 एप्रिलमोन बेनो जाबाय वेस्ट बेंगलाव सेकेन्ड फेज हिसाबै स' गंबा स्टेटआव गासै इलेक्सन जादोंमोन आसाम पन्डिचेरी केरेला तामिलनाडु एन्ड वेस्ट बेंगल कमप्लिटेड जाजोब्बाय गासैबो जोबजोब्बाय दा रिजाल्ट डेटआ सेम डेटआव फैगोन 4 मे 4 तारिख मेआव इलेक्सननि रिजाल्टआ ओंखारसिगोन स' बेवहाय सोरनि सरकार जागोन थ' सोरनि सरकार कमेन्ट्स खालामनो हागोन दा 4 डेजल'सै थ' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा नै टटेल सिट दङ जोंनिफ्राय 126टा सिट दङ दै जोंनि आसाम स्टेटआव 126टा सिट दङ बिनि गेजेराव मेजरिटि सिट लानांगोन अबेबा मोनसे पार्टिया सरकार सालायनो आसाम स्टेटआव दा खोथा जाहैबाय जोंनियाव सिंगल पार्टिया मेजरिटि सिंगल लार्जेस्ट सिट मोननांगौआ इजि नङा एग्जाम्पल कंग्रेसाबो हारसिं 64टा सिट्स मोना 64टा सिट्स मोना अब्ला मा जागोन मोनसे अपसन दङ बेनो जाहैबाय एलायन्स खालामनाय एलायन्स सरकार जागोन NDA जागोन ना कंग्रेसनिफ्राय जागोन दा बेखौ दोनथ'नानै जोंनि BTCखौ होनोबा थ' जोंनि BTCआवहाय टटेल 15टा सिट दङ दा जों फैबाय गुबै कन्टेन्टआव स' जों मेन कन्टेन्ट फैबाय जोंनि 15टा MLA सिट्स दङ BTCआव सरकारा एलायन्स सरकार जागासिनो दङ NDA माने BJP आरो BPF लोगो जमा जानानै BTCआव सरकार सालायगासिनो दङ जेरै थांनाय बाराव BJP UPPL सरकार सालायदोंमोन नाथाय बिसोरो हमना ला मा होनो UPPLआ खम सिट मोननानै अनलि 7 ना मा मोनदोंमोन नामा आउट अफ 40 नि गेजेराव थ' सरकारा जेननानै दा फिन खनसेबाव BJP आरो BPF सरकार सालायगासिनो दं अब्ला बुजिबाय जे BJP नङाबा BTCआव सरकारानो जाला बेखौ जों मोनथिबाय थांनाय बारावबो UPPLजों दंफायोमोन देग्लायबो BPFजों दंफायो माने जोंनियाव NDA सरकार नङाबानो जाला BTC दुखुनि बाथ्राया बेसो जे जोंनि UPPLआबो जा बा BPFआबो जा हारसिं सरकारखौ सालायनो हानाय कन्डिसना जोंनि BTCआव गैला थ' जोबोद दुखु मोनो बे बाथ्राखौ रायखांनांगौ जायो उपाय गैया मानो होनबा गोजौआवसो दङ गोजौआवहाय बिबारा दङ सबसे गोजौआव जायनि थाखाय माखासे खामानियाव नांगौ जायो बेनि थाखायनो थाफानांगौ जादों थ' बेखाय नायोबा दाना फैबाय दा UPPLजों बेनिफ्राय BPFजों एक्सट्रा दा UPPLआ हारसिं गेलेदों 15टा सिट्स गेलेदों आरो BPFआ हारसिं गावनि खुद BP पार्टिनिफ्राय गेलेदों गासै 11टा सिट्स बेनिफ्राय मोनब्रै BJPनो हगारनांदों खारन NDA नालाय मोनब्रैखौ आगारनांबाय दा बेनि गेजेराव NDA हिसाबै जों लाबाय ओरै फारसेथिं UPPL हिसाबै लाबाय दा 15टा नाथाय स' आंनि नोजोराव आंनि जिनोखि एक्सपिरियेन्स नुनायावहाय UPPLआबो BPFआबो NDAजों थागोनना रोखा नैबे बिधान सभा इलेक्सनाव खारन UPPLनिफ्राय 3 दङ गोजौआव NDA हिसाबै MP दङ आरो MLAबो दङमोन अब्ला BPFजोंबो बेनिफ्राय UPPLजोंबो NDA थानाया रोखा आरो देग्लायबो
बेखौ जों फार्स्टआव मिन्थिना लाथ'बाय नायोबा दा 15था सिटआवहाय नोंथांमोननि बादिब्ला सोर बांसिन सिट मोनगोन 15थानिफ्राय कमेन्ट्स खालामसाय आं एसे नायनो बिनि उनाव जों सावरायगोन। कमेन्ट्सआवथ' गोबां फैदों। दा UPPL 11 फिक्स होननानै इम'जि हरदों सासे, बिनिफ्राय UPPL 13 होदों, बेनिफ्राय UPPL 0 फैदों, हिना बर'आ होनदों 0, बेनिफ्राय नेक्स्ट इब्रास ना मा जाखो नामा स्टेटआव कंग्रेस नायबाय था, आदसा बेबो पसिबोल। अमर राजा बुंदों सरकार बा मोनसेबो जेनुवेन जाया आदा, फैसानि सोलिखादों 100%, बेखौ आं मिथिला। देन बिपुल बर' बुंदों UPPL जिन्दाबाद होनदों, एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट फैदों बेनिफ्राय फैदों नेक्स्ट आदसा BTC LP UP 984 एपइन्टमेन्ट मे मान्थ दिबने कब नुवारो भाई इटिया बर्तमान, एन्ड नेक्स्ट फैदों कंग्रेस सरकार जानांगौ होननानै सोरबा कंग्रेसखौ लुबैदों। लैथो ब्रह्म बुंदों बावखुंग्रियाव जुवा खेला होनायनि सायाव मा होनो आदाया। एक्सुवेलि आङो बिनि सायाव बुंनो गोसो गैथ'वा दायो, उनाव बुंगोन। आं मेगनजों नुवाखै माने एक्सुवेलि दाख्लि आं थाङाखै नालाय। हिना बर' आइ लाभ BPF 15था होनना बुंदों, एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट डेट फैग्रोथोंसै होनना बुंदों। अके, गोबांथार गाव गावबागाव अपिनियन हरदों, सोरबा 15थानि गेजेराव 15था, सोरबा 8था 7था, नङा होमबा। दा जों सावरायबा जोंनि मेन कन्टेन्टआ जाबाय मिनिस्टार अफ पार्पस। जोंनि BTC आव मोनबेसे मिनिस्टार मोनगोन बेखौ लानानै जों लाइभ फैदों। स' आंनि नुनायाव मिनिस्टार पस्ट मोननाया BTC निफ्राय एबारो मेक्सिमाम मोनथाम 3 सिट्स चान्स दङ। मोनथाम सिट BTC निफ्राय मिनिस्टार मोननाय चान्सआ दङ। एनि पार्टि दै, एनि पार्टि। स' एनि पार्टि BTC निफ्राय मोनथाम मिनिमामाथ' मोनसे मोनखागोन, मिनिमाम मोनसे मोनखागोन। नाथाय जुदि बारा जुदि बोरैबा बारोना, स' बारा जुदि बोरैबा बारोबा मोनथामसिम मोननाय चान्सआ दङ। बेनि गेजेराव UPPL-निफ्राय मोनसे, BPF-निफ्राय मोननै चान्सआ दङ। खारन BPF-आ NDA हिसाबै दङ नालाय रुलिं गभर्नमेन्टआवहाय, थ' मोननै चान्सआ दङ BPF-निफ्राय, आरो मोनसे जुदि NDA-जोंनो थायोब्ला UPPL-आ स' मोनसे मोननाय चान्सआ दङ। देन बेनि गेजेराव सोर मोनगोन कमेन्ट्सखौ खालामलांजोब्बाय, नाथाय आंनि बादिब्ला उदालगुरि हिसाबै उदालगुरियाव जोंहा मोनब्रै समस्ति दङ। मोनब्रैनि गेजेराव मोननैनि पिक्सारखौ आं माने एसे मिथिदों। उदालगुरियाव जोंनि सानजा उदालगुरियाव मेन टाउन, बेनिफ्राय ओरैहाय सानजा माजबाट LAC-आव। स' माजबाट LAC-आव सोर देरहागोन कमेन्ट्स खालामसै नोंथांमोना। बेनिफ्राय आंनि नुनायाव माजबाटआव BPF 100% देरहानाय चान्सआ दंसै। माजबाट LAC-आव BPF-आ 100% देरहानाय चान्सआ दंसै सरन बर' बिथाङा, मानोना बिथांनि भटार्सआ माने देग्लाय बांसिन माने मा होनगोन बेखौहाय थागोन, आरो थांनाय बाराव दंखायोमोन बिथांनिया, आरो लोगोसे देग्लायनि बर्डआ पिक्सारा चेन्ज जादोंथ'। BPF हिसाबै माजबाट LAC-आव सरन बर' बिथाङा देरहानाय चान्सआव दं, आरो बिथाङा जुदि देरहायोबा स' मिस्टार पस्ट मोननाया रोखा माजबाट हिसाबै। नोंथांमोना कमेन्ट्स खालाम जुदि सोरबाफोर उदालगुरिनि दङबा, माजबाट LAC दङबा। स' माजबाट LAC-नि थाखाय BPF वार्कार्सफ्रा मोजां खबर, माने UPPL-आ देरहानाय नङा माजबाट हिसाबै। आरो माजबाटआ जुदि देरहायोबा नैबाव नायदो नोंथांमोना फार्स्टआव नुदोंना चरन बर'आ मिनिस्टार पस्ट मोनगोन रोखा, नाथाय मा डिपार्टमेन्टआव मोनगोन बे उननि बाथ्रा। थांनाय बाराव टार्म हिसाबै माखासे मासनि हिसाब माने मास मोनथाम मोनब्रैसो मोनदों नामा, ट्रान्सफाराव मोनदोंमोन। एबारो मायाव मोनगोन बेयावनो मोनफिननोबो हागौ, बे उननि बाथ्रासै। नाथाय बिथाङा देरहानाया रोखा चान्सआ दंसै आंनिफ्राय। देन नेक्स्ट उदालगुरि LAC-आवहाय ओरैबायदि टाफ कम्पिटिसन जादों। खोथाया जाहैबाय उदालगुरियाव 4 बोसोर 4 इयार्स जेब्लासिमा दानख'वाखैमोन डेलिमिटेसन जायै समावहाय BPF-खौ फेजेननो हानाय पावारानो गैयामोन उदालगुरि मेन MLA LAC वेस्टआवहाय। थ' बेवहाय रिहन दैमारि बिथाङा खनब्रै जाखाबाय, खननैया मिनिस्टार पस्ट, खननैया MLA। देन उनाव
जेब्ला गोदान सरकार जादोंमोन 2020 आव अब्ला माने रुलिं सरकार थायोबा एसे बेलेग जायो नालाय बाथ्राया रुलिं सरकार हिसाबै बेवहाय UPPL-आ देरहादोंमोन 5 बोसोर थांनाय प्रिभियास 5 इयार्सआव UPPL गबिन्द बिथाङा देरहानानै डिपुटि चिफ मोनदोंमोन आरो देग्लाय बिथाङा थांनाय बाराव जेननानै डिपुटि चिफखौहाय रिहन दैमारि बिथाङा दा सालायगासिनो दङ दा देग्लाय बाथ्रा बेसो माने उदालगुरि एलएसिया डिलिमिटेसन जाबाय अके माने भटार्सआ बुहुत गावबाय माने बुहुत चेन्ज जाबाय एरिया बुहुत चेन्ज जादों बेखायनो देग्लायनि उदालगुरि एलएसिनिया जिनोखि रिहन दैमारि बिथां दं बेनिफ्राय गोदान हिसाबै दङ दिपेन बर' बिथां दङ सानैबो माने बयजोंबो सिनायजानाय सासे जाबाय सिनियर पलिटिशियान आरो सासे जाबाय ससियेल वर्कार सिनियर बेबो थ' बिथांमोननि गेजेराव बर्डआ गोबां फाइट खालामदों गोबां कम्पिटिसन जादों नाथाय माखासे इन्टारनेल बाथ्राबो दङ गोबांथार माने बाथ्रा मा जादों देग्लायनि इलेक्सना उदालगुरि हिसाबै स' बेखौ नायोबा सोरबा सासे केन्डिडेटआ मेक्सिमाम 5,000 निफ्राय 7,000 भटार्सआव देरहागोन दा रिहन दैमारि सारनिया एलएसिया सिगां जोंनिथिं हमना ला बहाबा सिमायाव गोग्लैयामोन दा एरिया बहुत चेन्ज जानायखाय भटार्सखौ हमनो हायासै एबार एसे माने एसे मा होनगोन क्रिटिकेलाव दङ स' उदालगुरि हिसाबै दा जिनोखि ग्राउन्ड रिपर्ट मोननाय बादिब्ला उदालगुरि एलएसि हिसाबै दिपेन बर' बिथांखौ बांसिन रायजो राजाफ्रा दङ उदालगुरि एलएसि हिसाबै आरो अके 46 नং उदालगुरि एलएसि हिसाबै दिपेन बर' बिथाङा थांनाय चान्सआ नुहुरदों एरिया चेन्ज जानायनि थाखाय थ' जायफ्रानोखि भट होनो मोन्दों बिथांमोना मोनथिगोन एरिया माने गोबांथार चेन्ज जादों आरो मुस्लिम भटआ गावदों स' मुस्लिम भटआ दानख' जादों भटार्सआ 18,000 निफ्राय 19,000 खाथि दङमोन बेनि गेजेराव 15,000सोआ एटेन्ड जादों होनांगौ दा बेखिनि उदालगुरि हिसाबै माजबाद एलएसियावहाय BPF आरो उदालगुरि मेन एलएसि हिसाबै UPPL देन बेनिफ्राय मोननै दंबावो टंला आरो लोगोसे भेरगाव स' बिसोरनिखौ आं बारा मोनथिला बारा आइडिया मोनासै ग्राउन्ड रिपर्टखौ बारा मोननाय जायाखै देन बेरगाव होनोब्ला बेरगावनि जिनोखि UPPL-नि केन्डिडेट बिथाङा थांनाय बारनि सिगांनि MLA खामोन MLA जादोंमोन BPF-निफ्राय जादोंमोन बिथाङा स' एबार UPPL-निफ्राय गेलेदों थ' बिथांनिया पार्सनेल भटार्स गावनि पकेट भटार्स थायो आरो पार्टिनि थाबाय दा सोर थांगोन बेरगावनिफ्राय कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालाम खिन्थु टंलायावहाय BJP-आ थांनो हागौ टंला हिसाबै टंला UPPL-आ थाङाबो जानो हागौ टंलायावहाय मा UPPL-आ थाङा जानो हागौ BJP-आ बांसिन थांनाय चान्स टंला हिसाबै उदालगुरियाव मथा मथि UPPL-खौहाय मोनसेया कनफार्म मोननै मोनगोन ना मोना बे समासो मोनथिसिगोन बेनो जाबाय 4 मेआव 4 तारिख मेआवहाय मोनथिसिगोन आरो देन जों डाइरेक्ट थांबाय क'क्राझाराव स' डाइरेक्ट थांबाय क'क्राझाराव जोंनि गुबै कन्टेन्टआ मिनिस्टार पस्ट नालाय स' जोंनि BTC-निफ्राय मोनथाम मिनिस्टार पस्ट मोनबाबो मोनथामानो बर' जागोन जोबोर मोजांनि बाथ्रा पार्टिया मेटार नङा पार्टिया UPPL जा BPF जा नाथाय जोंनियाव 3 मिनिस्टार पस्ट मोनोबा जोंनि थाखाय जोबोर बर'नि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा बेनिफ्राय मोजांसिन बाथ्रा गैया 2 मिनिस्टार मोनदोंमोन नङा होमबा सिगांनिफ्राय हमना ला जेब्ला BPF सरकार दंमोन प्रमिला रानी मेडाम दंमोन बेनिफ्राय रबिराम नार्जारी दङमोनगोन सरि रबिराम नार्जारिया गैयामोन ना अके प्रमिला रानी बिथाङा दङमोन एन्ड बेनिफ्राय UG ब्रह्म जादों देन एबारो जुदि दतमायावहाय देरहानाय पिक्सारा रबिराम नार्जारी बिथाङा दतमायावहाय देरहानाय पिक्सारा नुजागासिनो दङ दतमा हिसाबै मानोना बिथाङा एक्जिस्टिं MLA-खा एक्जिस्टिं EM माने गावनि भटार्स एक्सट्रा दङ बेनिफ्राय सिगांनि आरो बिथां राजु नार्जारियाबो यां लिडार एनार्जेटिक लिडार बिथाङाबो गोबां मोजां ससियेल वार्कार नाथाय MLA इलेक्सनाव देरहानांगौआ बिथाङा एसे क्रिटिकेल कन्डिसनाव नुहुरदों मानोना एक्जिस्टिं MLA बेनिफ्राय EM रबिराम नार्जारिया माने बांसिन एक्सपिरियेन्स दङ पलिटिक्सआवहाय थ' बिथाङा रबिराम नार्जारिया दतमायाव देरहानाय चान्सआ दङ जुदि बिथाङा देरहायोबा खिन्थु मिनिस्टार पस्टआ येस 100% रबिराम नार्जारी दतमानिफ्राय BPF देरहाबा 100% रबिराम नार्जारिया मिनिस्टार पस्ट मोननाय चान्सआ दङ देन जों नेक्स्टआव रायलायगोन
नेक्स्टआव जों थांगोन बेनो जाबाय जोंहा तामुलपुर स' तामुलपुराव जों फकास खालामगोन तामुलपुराव जाहैबाय एक्स BTC नि CEM प्रमद बर' बिथां बिनिफ्राय आं पार्सनेलि ओरैबायदि दुखु मोनदों BTC माने तामुलपुरनि कन्टेस्टखौहाय मानोना जोंनि जिनोखि लिडार्स ट्राइबेल लिडारा लासै लासै जोबलांगोन नामा ट्राइबेल लिडारफ्रा लासै लासैहाय माने निफ्राय ओंखारनांगौ जागोन नामा थ' बिनि सायाव जोङो जेब्ला मोनसे जोङो एगजामपोल लानो जोंनि चिफ मिनिस्टारा ट्राइब बेनो जाहैबाय सर्बानन्द सन'वाल बिथाङा दङमोन नाथाय बोरैबा गिदिं गिदा खालामनानै सोर जाखो मामाया जाबाय नङा होमबा थ' सासे ट्राइबेल चिफ मिनिस्टार जों मोनदोंमोन ST निफ्राय मोनदोंमोन नाथाय बिथांखौबो मारैबा जोगारनाय बादि जानानै मा जाखो गुबुनासो चिफ मिनिस्टार जाबाय अब्ला नायदो बिथाङा चिफ मिनिस्टार गैला चिफ मिनिस्टार पस्टआव गैला पावार गैला नाथाय बिथाङा मिनिस्टार माने जेनाखि MP आव दंहैयो बेखौ जों मिथिगौ अब्लाबो CM हिसाबै जोंनि ट्राइबेला थानांगौमोन लासै मा ओंखारनांगा आसाम बिधान सभा स्पिकार दंमोन ट्राइबेल हिसाबै मानगोनां सार बिश्वजित दैमारि दङमोन दा बिथां माने जोंनि हारिनि थाखाय माने गोग्गाथावमोन आरो स्पिकार हिसाबै दङमोन दा बिथाङा मा जाखो दा देरहाना थांनाय बाव गेलेनो मोनासै दा गेलेहोबाय बेनो BJP निफ्राय बेनो जाबाय तामुलपुराव स' तामुलपुराव आरो बेबो फाइट खालामदों प्रमद बर' सारजों बेनिफ्राय बिश्वजित दैमारि सारजों सानैनि गेजेराव सानैबो जोबोद मोजां लिडार होननांसिगोन जों बर'नि हारिनि थाखाय नाथाय सानैनि गेजेराव सासे दोनलांनाय प्लान पलिसिया सोरनि बेसो गुबै साननांगौ बाथ्रा लासै ट्राइबेल लिडारफ्रा बेबायदिनो थालांबाय थासिगोन नामा बेखौ नोंथांमोना एसे पार्टिखौ दायो लाथ'नाङा एसे सान आरो एसे सानबानो जाबाय बेखौ दा तामुलपुर हिसाबैथ' गावनि भटार्सआ दङ बिथां प्रमद बर' सारजोंहाय बांसिन थागोन मानोना बिश्वजित दैमारि सारा माने गुबुननिफ्राय थांनाय बादि जाबाय नालाय आरो BJP जाहैबाय नालाय दा बर'फ्राथ' मेक्सिमाम BJP नो भट होआ दानि दा बेखौ नायोब्ला तामुलपुरावहाय प्रमद बर' बिथाङा देरहानाय चान्सआ 90% चान्स दं आरो 10% बिश्वजित दैमारि सारखौ लाबाय नाथाय बिश्वजित दैमारि सार जेनोब्ला थ' बिथाङा ओरैनो माने थांनांसिगोन पावारा गैला जों बेखौ होननांसिगोन आरो गुबै बाथ्रा बेसो जुदि एक्सट्रा LAC आव गेलेहोनाय मोनबा सानैबो देरहानाय चान्सआ दङमोन येस 100% सानैबो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हागौमोन आरो दा बेसो गुबै बाथ्रा जानानै दं दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमा दा जिखुनु जाया जोंनो पार्टिया मेटार नङा जोंनो BTC निफ्राय 15टा सिटआव 15 जन MLA आवहाय साथाम जोंनो मिनिस्टार नांगौ आरो जों साथाम मिनिस्टार पस्टखौ जोङो डिमान्ड खालामथारनांगोन जेरै BPF निफ्राय सानै UPPL निफ्राय सासे मानो होनबा UPPL आबो इन्डियायावनो दङ गोजौआवहाय अब्ला NDA आबो गोजौआव दङखाय UPPL नाबो मिनिस्टार पस्टआ मोनसे थानाया चान्स हागौ दा बेखायनो जोङो बर' हारिनि थाखाय मोनथाम मिनिस्टार पस्टखौ जों बे चान्स जों बिनांगोन आरो पार्टिया जेबो मेटार नङा दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट खिन्थु बिजनि LAC हिसाबै स' बिजनि LAC हिसाबै उरुप कुमार देखौ फेजेनथारनांगौ आरो फेजेनथारनांगौमोन आरो लोगोसे बावखुंग्रियावबो जोंनि बर' हारिया देरहानांगौ आरो बिजनियावबो जोंनि बर' हारिया देरहानांगौ दा बेफोर गासैबो पिक्सारा फैगौ 4 मे खालि नोंथांमोना साफा MLA देरहानायखौ नुनो मोनसिगोन आरो ओइदिनखालि फुंनिफ्रायनो लाइभ थागोन दे स' फुंनिफ्रायनो लाइभ थागोन नोंथांमोना नायनो हागोन आरो दा बेनो सरकारा खिन्थु इन्डियान थानाय चान्सआ दङ सरकारा आसाम स्टेटआव NDA थानाय चान्सआ दङ माने BJP BPF EGP बेनिफ्राय गुबुन जेनोखि पार्टि दङ फिसा बिसोर जमा जानानै NDA सरकारानो आसामाव थानाय चान्सआ दङ आरो देन लास्टलि नोंथांमोना सोंदों टेटनि रिजाल्ट स' टेटनि रिजाल्टआ एनि टाइमावबा हयथ' दिनावहाय बबेबा मोनसे डेटआवहाय साडेनलि पर्टेलाव फैनो हासिगौ स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जायफ्रानोखि लाइभआव गैयामोन नोंथांमोना नैबे रेकर्ड थानाय भिडिअखौ नायनानै कमेन्ट्सखौ खालामदो आरो अके दा बेनि जोबनायाव BPF UPPL जि थांनाय बाराव जाथाय जालांबाय इलेक्सननि सिगां बेखौ बावदो मानोना दैज्लां बोथोर फैगौ गायनाय फुनाय दिन फैलायबाय जोंनि बर'फ्राथ' 90%आनो आबाद मावो दा बेखायनो जाहाथे गामि ओनसोलफ्राव बा बहाबा दावराव दावसि जादोंमोन बा पार्टिखौ लानानै बेखौ बावथ'दो इलेक्सना जोबस्रांजोब्बाय इलेक्सना 2029 30 31सो फैसिगोनलाय गोबाव सम दंबावो दा बेखायनो जोबनायाव गावजों गाव एना एनि जादोंबा बेखौ फोजोबदो आरो नोंथांमोना मोजां खामानि दामानि संसार जालांफिन
फिनदो आरो अके दा बयनिसिमबो अल द बेस्ट नेक्स्ट लेभेलाव लाइफ फैनो नाजाबावगोन